মই এইটো কথাত ক'ব বিচৰা নাই যে মঞ্চত থকা সকলোৱে জাতিৰ চেণ্টিমেণ্ট নাই তাতে কিছুমান ব্যক্তিয়ে জাতিৰ চেণ্টিমেণ্ট লৈ আহিছে কিন্তু তেওঁলোকে গম পোৱা নাই যে তেওঁলোকক মিছলিড কৰি আছে खुलुमबाय लोगोफोर गुड इवनिं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ बावहरबाय लोगोफोर दासो उन्दुना सिखारदों माने मोखां सोखां सुनानै एकदम खर' सर' हनानै स्लिम जादों आरोना माने दाउस्रिया दुगैनानै स्लिम हनाय बायदि खर'खौ हना लादों आरोना माबोरै नुदों आंखौ मिन्थिया स' आं दा बावैसो मोनसे भिडिअ नुदों आरोना स' भिडिअ नुनाय लोगो लोगो आं सानबाय बेनि थाखाय मोनसे भिडिअ बानायनाया मोजां जाथारगोन होननानै नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिन्थिखाबाय सोरनि सायाव आं बुंनो सानदों दा बावैसो मोनसे ताजा निउस मोनदों आरोना बड'लेण्ड बुब्लियाव आं नुदों आरोना नोंथांमोना नुवाखैब्ला नायथां थांनानै फुल भिडिअखौ आं ससे क्लिप होगोन बिथाङा मा बुंदों स' बिथांनि बुंनायखौ आङो खोनासंनानै आङो एसे बोरैबा मोनदों आरोना एसे बोरैबा मोनदों आङो दाख्लैबावबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं बेखौ नोंथांमोना सोरबाफोर नायबायबो जानानै नायाखैबा नायबानो जाबाय स' बिथाङा ओरैबायदि डायलग मोनसे होदों माने बनसुआ जाबायनो माने गोजाम बथलनि गोजाम जौनो बिनि मिनिङा बिथाङा मा मिनिं मा ओंथि लानानै बुंदों आं बेखौ हमदांनो हायासै जा एसे आं हमदांनो हादों माने बिनि बुंनाय बायदिब्ला माने बनसुआ नामासो गोदान नामा गोदान खिन्थु बैयाव थानाय मानसिफोरा थारमाने पुराना बोरै जाखो बै मानसिफोरा जेनेबा बुंनाय बायदिब्ला बिना माने हाग्रामा सारा आगोल बड'लेण्ड नांलाया बुंदोंमोन नालाय स' बेयाव थानाय बनसुआव फैनाय मानसिफोरा गासिबो बै माने हाग्रामा सारनि आन्दारावनो खामानि मावनायमोन आरोना स' माने बिसोरो माने पुराना बथल पुराना मदनो माने एसामिसआव बुंदों आरोना बिथाङा एसामिसआव बुंदों गोजाम बथलनियाव थानाय गोजाम जौ होनना बुंदों आरोना माने बिनि बायदिब्ला गासिबो फ्रेश जानांगौमोन आरोना मानसिफोरा बनसुआव फैनायफोरा माने गोदान जानांगौमोन आरोना जे रावबो राजनितिजों लोब्बा गैयि जानांगौमोन आरो बिथांनि बुंनाय बायदिब्ला स' आं मोनसे कुइसन खालामनो सानो बिथां रुंगुल बर' आदानिसिम सारनिसिम सार बुंनांसिगोन नालाय बे राजनितिआव हाबबाय नालाय गोदोर पद मदबो जानानै प्रमद सारनि आन्दाराव थांबाय इउपिपिएल पार्टियाव स' बिथाङा फंसे बाथ्रा बुंदों बनसुआव थानाय गासिबो मानसिफोरा राजनिति सार्थ'आव हाबाखै गोबाङानो जातिनि सेन्टिमेन्ट थानानै माने जातिखौ अननानै जातिनि खामानि मावनो होननानै ओंखारबोखानाय मानसिफोर दङ गोबाङानो बिदि नंजोबान्दों खिन्थु गोबाङानो माने राजनिति लाबा लाब गावनि मासि मोननो थाखाय गोदोर पद बहाबा मोननो थाखाय बे माने प्लेनिंखौ खालामदों बनसु आफादखौ दादों बनसु आफादाव हाबदों होननानै बुंदों बिथाङा सोरखौ बुंदों जाय हाग्रामा सारनि पार्टियाव आगोलनो दंखायोमोन हाग्रामा सारनि पार्टियाव आगोलनो दङमोन जाय पार्टिया बड'लेण्ड नाङा बड'लेण्ड मोना होनना बुंदोंमोन जा बै मानसिफोरा बड'लेण्ड बिनो बोरै फैखो बिनि बुंनाय बायदि होनब्ला आं फंसे बाथ्रा कुइसन खालामनो सानो आरोना रंगुल सारनिसिम नोंथाङा मा सेन्टिमेन्ट लानानै हाबदोंमोन बनसुआव नोंथाङा सासे रिपर्टार बायदि मोनसे चेनेल खुलिना लादोंमोन नङा होमबा रिपर्टार बायदि मोनसे चेनेल खुलिना लादोंमोन गोदोर मानसिफोरजों मोगा मोगि लायोमोन बड'लेण्डनि बिखय बर'फोरनि बिखय आगोलनि हिस्ट'रिफोरखौ सावरायोमोन माबोरै मा जानाय नोंथाङा हारिनि थाखाय खामानि मावलांगोन होनना बुंदोंमोन राजनितिकआव नोंथाङा आगान होदोंमोन होनबा दिनै नोंथाङा बनसुआव मा मिजिं लानानै हाबदोंमोन मा मिजिं लाना हाबनानै लोगो नों साननैसोनि उनाव बनसुनिफ्राय नोङो बिदाय लानाय नोंथाङा बोरै दा नोंथाङा राजनितिआव आगान होखो नोंथाङा बोरै राजनितिआव आगान होखो दे बुंदो नोंथाङा होनबा राजनितिनि लाबा लाब राजनितिआव हाबनो थाखाय सोरजोंबा बायजानो थाखाय नोंथाङा माने गावखौनो देखायफ्लादोंमोन नामा जेन जावबाय थादोंमोन आरोना इउपिपिएलखौ माने जावबाय थादोंमोन आरोना दा माने नोंथांखौ बायना खांना लांनाय लोगो लोगो जावनाया खम जागोन ना होननानै माने बिथांमोना बायबाय आरोना नोंथांखौ होमबा माने नोंथाङा जिबायदि कुइसन खालामोमोन एक्चुअली बेबायदि रावबो कुइसन खालामनो रोङाखैमोन जोंनि बर'नि गेजेराव माने आं दासिम नुनायाव आरोना माने बिदि गोख्रों मोनसे चेनेलमोन नोंथांनि आरके लाइफआ माने ओरैबायदि मोजां पइन्ट नोंथाङा माने कुइसन खालामोमोन आरो रोंगो नोंथाङा बेखिनिखौ बे रोंनायनि थाखायनो नोंथांखौ बायबाय आरोना ना नोंथाङा बायजानो थाखायनो बेखिनिखौ माने देखायदोंमोन रायजोनि सिगाङाव जेन आं एकदम जातिनि थाखाय मावगोन होननानै माने भाइरेल खालामना लाबाय आरोना गावखौनो आगोल भाइरेल खालामग्रोबाय
हामा भाइरेल नङा मोजां भाइरेल खालामबाय आरोना जेनेबा आं मावगोन होननानै ओमफ्राय जेब्ला नोंथाङा हारिनि थाखाय गोसो गुदुं खिथिबाय सोरबा गाज्रि मावनायफोरखौ नोंथाङा आसि थुइ थुइ होदों रायजोफोरनि सिगाङाव गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों स' बेखौ नुनानै माने बै गाज्रि मावग्राफोरा नोंथांखौ बायबाय नामा होमबा दा ना बिथांमोनजों नोंथाङा माने बिथांमोनखौ जावबासो आंखौ बिथांमोना गावनि माबायाव बायखांगोन बेफोर मोनसे प्लेनिं दङमोन नामा नोंथाङा आं चेनेलखौ जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा प्लिज अन्नानै रिप्लाइ हो आं बाय लुबैदों आरोना नोंथाङा बै फंसे बुंनायखौ आं बोरैबा मोनदों आरोना जुदि ओनसोलाव थानायफोरा राजनितिनि लाबालाबनि थाखायसो किसुमान मानसिया हाबदों होननानै बेखौथ' आंबो सानखादों सिगांनो बे नोंथांना राइट एक्सुवेलि बे गोरोन्थि नङा खिन्थु नोंथाङा मा गोसो मा मिजिं लानानै नोंथाङा हाबदोंमोन बेयाव आं बेखौसो नांगौ एन्सारखौ आंथ' ओनसोलाव थानायखिनाखौ माने गिदिर गिदिर मानसिफोरखौ आंबो मिथियो नुनानै आगोल बिथांनि बेकग्राउन्डफोरा मामोन बबेनिफ्राय फैनाय बिथांमोनाबो गावबा गाव लाबा लाबनि थाखायसो फैदों आं डाइरेक्ट बुंखानो हायो साननैसो गिदिर गिदिर डायलग होनोसै ओमफ्राय साननैसोनि उनाव सिरि थानानै मासे आवग्रिनानै दल' सिरि थानोसै बे जाखागोन दा एग्जाम्पल नों रंगल बर'आ होखाबाय एग्जाम्पल आंखौ रावबो बायनो हाया होनलायदोंमोन आरो एकदम आंखौ रावबो बायनो हाया होननानै सोरबाफोर बायनो सानदोंबा गोजान जाखा होनना बुंनायलायनाय स' दिनै मा डायलग होखो नोंथांमोना गावनि खुगाजोंनो सरि नोंथांमोना गावनि खोमाजोंनो खोनासंदो रंगल बर'आ मा बुंदों एसे होनोसै आं मालायनि भिडिअफोरावबो क्लिप ससे होनोसै बिथाङा मा बुंदों नायदो नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालामना हो बयबो मिथिनाय बायदियै ताजा खबर लोगोफोर बेनिफ्राय बेनोमोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दा बाव बेनोमोन एकदम नोंथांमोना एसे नायदो नायनानै कमेन्टआव लिरना हर प्लिज अननानै आरो हानायखिनिखौ शेयार खालामना गोजोन्थों বনচু হৈছে পুৰণা বটলত পুৰণা মদ কিছুমানে কয় যে পুৰণা মানে বটল নতুন মদ বুলি পেলাই মই এইটো ক'ব বিচাৰিম যে পুৰণা বটলত পুৰণা মদ গতিকে বাকী যদি জানিবলগীয়া আছে আপোনালোকে জানিবৰ কাৰণে বনজিৎ মঞ্জিল ডাঙৰীয়া কোনটো বেকগ্ৰাউণ্ডৰ পৰা আহিছে আপোনালোকে ভালদৰে জানে তেওঁ কেনেকৈ নেতৃত্ব দিব পাৰে মই এইটো কথাত ক'ব বিচৰা নাই যে বনচুত থকা সকলোৱে জাতিৰ চেণ্টিমেণ্ট নাই তাতে কিছুমান ব্যক্তিয়ে জাতিৰ চেণ্টিমেণ্ট লৈ আহিছে কিন্তু তেওঁলোকে গম পোৱা নাই যে তেওঁলোকক মিছলিড কৰি আছে তাৰমানে এইটোৱে ক'ব বিচাৰিম যে কোনোবা ৰাজনীতি স্বাৰ্থৰ কাৰণে তেওঁলোকক মানে ব্যৱহাৰ কৰি আছে আৰু মই আজিৰ এই প্ৰেছ মিটৰ যোগেদি অনুৰোধ কৰিব বিচাৰিম যিসকলে ৰাজনীতিৰ স্বাৰ্থত আমাৰ ডেকা ল'ৰাসকলক তেওঁলোকে মিছলিড কৰিব বিচাৰে জাতিৰ চেণ্টিমেণ্ট লৈ পেলাই তেওঁলোকে চেণ্টিমেণ্টটো থ্ৰ' কৰি পেলাই নিজৰ ৰাজনীতি বেনিফিটৰ কাৰণে কিবা এটা গেম খেলি থাকে ইয়াৰ পৰা তেওঁলোকে আঁতৰি থকাটো ভাল আৰু ভৱিষ্যত প্ৰজন্ম আমি মানৱ সম্পদ হিচাপে গঢ় দিয়াৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিব লাগে সকলোৱে